चेनेलखौ आंनि एस ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर। नै दिनैहाय आं नोंसोरनि सेराव मोनसे गुबुन भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैहाय आङो बर' बाजाराव फुजा नायनो थांदों, लोखि फुजा। बेखौनो नोंथांमोननोबो आं देखायलांनोसै। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थुफाबाय थादो लोगोफोर। भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दानि आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर। फैदो नायलांबाय थादो। जाबाय। लोगोफोर जोङो दा थांनो ओंखारबाय, थांनोसै। गारि दिहुनबाय। फुजा, बर' बाजार फुजा नायनो थांनोसै जों दिनै। गथ' गथाय सब हुलु हाला थांजोबनोसै। नै लोगोफोर गारि गंथाम थांगोन जोङो दा। मोनबायानो दा मोनसिगोन। जोङो दा फुजा मोनफैबाय। नोंथांमोनाबो नायलांदो। नायलांबाय थानोसै आङो। लोगोफोर खावसेखौ नेबाय दङ। सिजा आगैमोनखौ नेबाय दं जोङो। मोनफैथ'वाखैयानो बिसोरो। नै लोगोफोर सिजाया। नोंसोरो सोरबा सोरबा आंनि चेनेलाव होनहरदोंमोन ना सिजाखौ नायनो होननानै। नोंसानिया नै हाबफैबाय जोङो लोगोफोर। मेथाइ दखान गोजा। फैबाय जोङो गेट मोनबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे। माबायाव सोरखियाव गाखो होननानै लांनोसै। हनै गेदेरासो बियो।
cả mình là tử tế rất là nơi trên cả cái đất xây dựng à còn chưa đấy जोङो माबा जानोसै ना मेथाइ जानोसै मा मेथाइ जानोसै ओमफ्राय नै बेयाव गारगोनलाय थिगानो मोजां ना मोजां बेसे लाखो ओरैनो 200 लाबाय 200 बरिया गोलोमफुनलायबाय ओमफ्राय आखाइ थाइसे जानो लाबाय आरो माबा माबि नायबावनोसै आखाइयाथ' थांफाबाय थाखायो yes you can do it जाथ'बाय दे दै बाजैमोना गस्ला नायदोंमोन नानिनि थाखाय नानिया नै एकदम माने उन्दुनो ओंखारबाय आरो ना टाइमाबो जाबाय हरनि 10थासो जाबाय दे जानोबाला बेगा मोजां नङा गैया मोजां नङा नुआ बेगानो मोजां गैया बेलेग नायनोसै बेलेगाव नायनोसै जोङो दा मा गथ'खौ लानो बाबाय दा चावमिन जानोसै नोंथांमोनाबो नायलांदो जानो लुगैखानाङा ओइनि गुबाय नानिया मम'खौनो बिहरदों जोङो मम' जानोसै नै बेसेबां बुरजा लाबाय आङो बाबुमोना मिलायलाङो लिपस्टिकआ बारा दै जादों नामा 100 मायो नै आंहा एबार लोगोफोर लोगो मोनबायानो आब'मोनखो बाबु नोंसिना मा गामि बाबु आब'मोननियालाय हासुरानि दा जानोसै बेदरखौ ओरि अननानै जानोसै जोंहानि फंबाय जायो नै गथ' लाग्रा लाबोखादों नोंबो सानखादों लालायबाय नालाय सानगोन आयो गोजौ गैलालै आं गैला दिनै आखाइ साखाइ रुवायजोब्बाय गथ'मा ओमफ्राय दिनै हा एसे लोरबां लानानै बिलायनांगौ रल जानो
रोल जामारो न'फोरा रनायफोर दंना गैयाबा न'आव थांनोसै जोङो दा जाखांबाय नै आदाखौ लोगो मोनबाय दिनै फुजायाव गोदोनि मामोन खोन्था गोदो माबायदि मोनदे खोन्था गोदो आदामोनजोंनो मोसायोमोन आङो बेनिफ्राय हाबा जानायनिफ्राय गैला मा नाम होनदों चेनेलनिखौ एस ब्रह्म गासैबो खुलुमबाय एस ब्रह्म नायगिरिफोरनिसिम बिनानावखौनो होननांसिगोन आंबो बिनानावनि चेनेलखौ मदद खालाम सेयार खालामना हो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो गोजोन्थों अन्नानै बिथांनि एस बि ना एस ब्रह्म इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बिथाङा जोबोर मोजां भिडिअ लाबोबाय थायो जानायनि लोंनायनि ब्लग ना लाबोयो जानायबो लोंनायबो आरो इयुनाव जाहाथे बिथाङा मोजाङै ब्लग लाबोनो हायो नोंथांमोनखौ इन्टारटेनमेन्ट खालामबाय थानो हायो बेखौनो खावलायबाय इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो गोजोन्थों थेंक इउ बाजै लावगिनि ब्लगाव एसे नुजाबाय गासिबो ना मा होनो नै जा सालटेक लोगो मोनदों एसे डायलग होना होदो हेल' गासिबो एस बि ब्रह्म चेनेलाव गासिबो बरायनाय थाबाय जोंहा दिनै नै बे बर' बाजार लोखि फुजायाव लोगो मोनलायबाय दिनैसो फार्स्ट टाइम ओमफ्राय नोंथांमोनखौ बेखौनो खावलायो जि ब्लग भिडिअ बेखौ माने गासिबो नायनानै सापर्ट खालामनायदो शेयार खालामदो लोगोसे आरो लाइक कमेन्टबो खालामदो आरो बिदिनो फैबाय थानाय गोदान भिडिअफोरखौबो नायलांबाय थानो थाखाय खावलायनाय जाबाय एसेखिनिखौ हेल' लोगोफोर नै आंखौ माबायदि नुदों बेनिफ्राय जोङो दा थांनो ओंखारबाय ससमाबो बायबाय गानबायबो थांनोसै ओमफ्राय जोङो दा जाखांबाय लोंखांबाय फुजाखौ फुरा नायजोबखांबाय गोसो बायदि बेरायबाय ओमफ्राय जोङो दा थांनोसै लोगोफोर जोङो दा नै आगैयाबो आंजों लोगोसे दंफायो बेनिफ्राय जोङो गेटआव फटक लायाखै गेटआव एसे फटक लाहैनोसै दा लामाखौफोरखौहाय एसे साजायनोसै लोगोफोर नै दिनैहाय आङो आदा सोमावखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना आङो सिगां बिसोरजोंनो मोसायोमोन बेनिफ्राय लोगो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनबाय आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन लाभ इउ अल बाय बाय बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय